Hello Shnafor, good morning. Fungbilini bayi sebelumnya bang korban asal kalau macam nak boy bayi doa, ada mesin ada macam doa. Jadi fung jadi fung sama kerana macam kedan video bapak si pura halal, video dan sama ada di blog nela macam ada di mama share kalau main, yang kamu nasi share kalau nanti Shnafor. Ini bedi lem zadang sona perang, muya mana aku meni lem zadang kada menang, mungkin tu nanti tabai. Ampai muli zawalu meni tu lem sawalu muzang mana ada kiam, ampai lem zabsnya. Dan ni fung ni pernah bedi opos saja lagi, ampai muli zana ni yang tu nanti tahap nanti dah isi muzang mana lagi. Dan pernah isi muzang mana semua orang kan semua lakukan tiang, mau badan lem zala juga nak nabi marah masa kerja ini siap jadi ada muli zawalu isi muzang mana. Harus zabsnya zaga sini, ampai jodis pun zaga nama ketai, senang bayang ओंखारो जै बोरै लोमजानो ओंखारबाथाय माने रुवायजोबो आरो थाबायनोनो हायै बायदि मोनो बिसिनायाव थाबाय थानांगौ जालायलायो फिसालायाबो खारि पकरा जानो होननानै मैयानिफ्रायनो बुंगासिनो मैयाथ' आलासि फैनायनि जाबजों आङो सङासै मैया खालि दैखौल' लाखिनानै दोनबाय ओमफ्राय दा गावखौनो नै माबा पियास एरि हाहोनानै पकरि बानायगासिनो दं आङो नै जैबो लोमसावखांबाथाय ओमफ्राय मोजां मोनलायबाय आरोखि जेबो बेमार गैयै बायदि जेबो लोमजायै बायदि मोनलायबाय ओमफ्राय दा लोमजाखांबासो बोरैबा जायो नायनो दिनै सानसे नायबावनोसै ओमफ्राय दा मोनासिमाव आरो बेबायदि जाबावबाथाय आं डाक्टारनाव थांसै आरोखि डाक्टार मोजांनाव ओरैनोथ' फार्मासिनि लाबोनानै जाफैदों मैया नोंगौ मैया मोनायाव लायब्रबना फैदों माखासे एवखांबाय नै एवगासिनो दङ थाव बांद्राय होआसै आङो माने मैयानि थाव एवनाय थावानो दंखायोमोन नालाय बेखौ फोजोबग्रोनोसै आं एफा एफा एवनानै बांद्राय गोबावद्राय दोनजायाहाय गाज्रि जायो थावफोरा खामलांबायसो फारसे अर फिसाना एफा एफा होनानै एवनांसिगोन एसे दंबावो गाइखेर दाखाखौबो फिसालायानो लगायनानै होबाय मासे जानो लुगैदों बेहा खारि पकरि मालांखानिफ्रायनो होनगासिनो आरो दिनै खारि ओंख्रि संफुबा गेसानो जोबनानै होलायबाय खम जारला गेस सालायग्रोनोसैलाय गेसाबो नैबे गंसेया ओरैबायदि गोराना रेगुलेटरानो हाबनो नागिरा ओरैबायदि गोबाव नांखाबाय मिस्टारसोलाय आंसोलायनो संफिननो मोनबाय नै गोदौहां जानायावनो गेस थांना होनानै आरो बेनि सायाव गेसावबो सोबा हाबनो नागिरनायखौ दा नेक्स्ट सानाफोर एसे बिसमुरि केन्टिनखौ थांनानै फैनोसै केन्टिनाव थांनानै ओरै गामियाव थांनानै फैनोसै दहाय जि फुङाव लोमजानानै मुलि जानानै एसे मोजां मोननानै जि जोम सुस्रांखांबाय दुगैखांबाय ओमफ्राय दा एसे फ्रेस जादों नै दा एसे जाफिनां मोनलायबायसो नायनो थांग्रोनोसै दा मा दा थाब दराखां दे दाहाय माबाबा थाम्फै हाबो एसे थाब दराखां थांबाय थानोसैलाय दा दिनै ओरैबायदि सान्दुं दुंदों गरम आरो बोथोरा बिराद आला खालाहाय दिनैनि दिना नाङाखै दे गारियाबो ओरैसो दोनफैनांदों ओरैथिं माबा लाबोगासिनो मानसिफ्रा बबेथिंजाय नैबेसो दोनफैनांदोंमोन नालाय आरे दाबो आला खालायानो जोबाखै बोथोरा दे आरो नोंसोरनि जेबो नांखायाबालाय आरो आं बेखौ लांगोन बा हेंगार दं नामाथाय सियार दंबा सियार लाफाल सियार हेंगार सियार गैया हेंगारा थागोन र' नायनां दंबानो लाना जानाय नङाबा लामाया साइलेन्ट मोजांथार नै गामि सिं मा गामि होनोथाय बेखौबा बिसमुरि मोनसै आरोखि बिसमुरि माबा हाइवे मोनहां जाबाय
मा गामि होनो मिथिया खनजिथामोननि गामिसोदां खनजिथामोनासो बिदि होनदों बिसमुरि मोननायनि सिगां जेराव मैगं बाजार दं बाजार दं लकेल मैगं मोनसोगारोहाय बेयाव बिथिंजाय नाथुर ना बाहागोनाय बेमारा अरनोसो नागिरलायबाय आंना नै मेगन बोरैबा जाबोखाजोबलायबाय खुब मोनबाय बोरैबानो देहाखौ फाइनेलि मोनफैबायानो नै बिसमुरि टीए केम्पआव सफैबाय जोङो बिसमुरि टीए केम्प केन्टिन नैथिंजाय उल्थापानि थांबाय सरलपारा ना सरलपारा बिदि थांमोन ना जोंहा आरो फैबाय आरो दिनै दा बिसमुरि बाजारावसो एसे हाबलायलायबावसै जोङो बाव बाजार जायो जाहैदों समबार बाजार जाबाय नामा दिनैथ' बाजार नङा जाहैबाय ओरैनो अना बाजार मा मोनो नायनो केन्टिनावबो सामानखौ लानानै फैबाय जोङो ओमफ्राय केन्टिनावसो जेबो शेयार खालामनाय जायासै आङो नोंथांमोननो माने मिस्टारा शेयार खालामनो होआ आरोखि गावजों थांबाथाय बेबायदि ड्रेस गाननाय माबा माबि थायो फौजि एरियाखौ बिदि शेयार दा खालाम होननानै बुंनायखाय आङो जेबो शेयार खालामनो हायासै नोंथांमोननो सामानाबो बारा जेबो नांखायामोन नालाय ओरैनो एसेल' बुस्थुफोर लाना फैबाय आरो ओरैनो बाल्बल' लांफैखादोंमोन अब्लाबो माबा माबि लादेरनाय जाबाय आरो जोङो दा आङो नोंथांमोननो बिसमुरि बाजारखौ एसे शेयार खालामना होसामसै बिसमुरि बाजाराव माबाफोर फसायथाव मोनोबा लांनो होननानै हाबबाय आरो जोङो बानलु फिसा ना मा दोङो नामोन नों हो बेबायदिबो दोना माबाखौ गारनानैसो लांनांगोन नोङो मैगंफ्रालाय बिराद थाजा दं आरोखि ओमफ्राय आङो देहा थिग नङैजों जाबजों मैगंफोरखौनो नायनो हायै जाफैबाय मैगंफोरखौलाय लाथावमोन खिन्थु आङो नुबानो माने जानो बानाय मोननानै जेबो लानो गोसो जायासै आरोखि खुन्द्रल' एसे लाबाय आङो खुन्द्रखौ एसे नुबाबो नै जानो लुगैनाय मोननायखाय बेखौ लाबाय आङो थांफिनसै दा नै एसे सामान लाबाय नौनोगोर सिखोना जाहार बेनो रडआ साहा बागाना मोजां थानाय फट' लाजागौमोनहाय बिफां ओंखारनानै खारदावलायनायनो बयबो साहा बागान दखर बानायनानै लाजोब्बाय आजिखालि मालाबानो खोब जाबाय साना दहाय जों फैबा एखे सानखौ गोजौ बायदि मोन्दोंमोन बेबायदिनो सानखौ गोजौ बायदि मोनसै जै ट्रपबाथाय ट्रप जाखायो दाबायदियाव बेटारि ड्राइभार जादों नै बेटारि ड्राइभार गोदान बेटारि पान्जाबनिफ्राय लाबोनाय मालखौनो दिनैसो लांफैदों नै थिंखि ओमफ्राय माबा वाशिं मेसिन दंबावो दिनै मोनसे लांसै ओमफ्राय गामियाव कारेन्टबो गैया नालाय हजोंहाय चार्ज होनानै गाबोन मोनसे लांफैबावनोसै
खोमसि खोमलावखा जेरैबो नै गोदोनि बायदि जाखाबाय जेरैबो खोमसिनो बारहुंखाजों जेरैबो बायजोबनानै दङ कारेन्टआनो गैया दा इनभार्टार गोनाङाबो इनभार्टारबो चार्ज होनो मोनलाबाबो हाबाव खोमसि खोमलाव बांसिन थादो दाना गलायलांगोन बेहाय थिंखिया बोरैबा अरथिदों गोबखाया सिगांनिफ्रायनो नायनायनि ट्राइ खालामफिनबाय हाबजायालै हाबजाया होनबाय आराम डाइलगसो होदों आं हाबो होननानै मिथिखानाया हाबो होननानै मिथिनाय ओमफ्राय बिसोर थांथारसैयावसो बेबायदि खामानि नों गोदाव सोराव जिजोबगोन आं नायबा होनो आं नाय हाथ्रा आयौ आरो मा थांलाय फैलाय जाबाय थाखो बिसोरो हा गारि फैगौ हा खेवलाय हाबलाय जरे बाहाय हांख्राय मोनसे लाबोबाय मोनसे औ गाबोन मोनसे बेनि दारिसो लायखायाखै आं मानि दारि नोंनि दारिसो आंनि दारि हनै सामफ्रामबो हुंगा आंखौ जि सुबाय थाबाय बियो मेसिन थाबाबो मेसिन थानाय नैबेनि जिखौ गोदाव सोराव खालामबाय दालाय माबा माबि माखासे दं नै हेंगार लाबोदों नालाय ओंखायनो लाबोबाय दिनै गामियाव बिजावजालि दुइसिना साम' एवदों बेवाइया थांसै नालाय बेवाइनो जाहोनो होननानै नै साम'आ जा बुरजाखा आरो जि बुरजाबावमोन जाहैदों सोरनोबा हरबायनो सायग्रा गैयिखाय आंबो फैनो हायासैना लोमजानानै आरो सासेयाबो गेजेर हागौ फिसाफोरखौ टिउसनाव लानानै थांबाय हारसिङै सायनांबायनो ओंखायनो माखासेखौ सोरनोबा हरनानै एसेल' संबावबाय होमबाबो सारायसेखा साम' जायो दावदै दंबा जाया दावदै दंबा जाया आया खानाय सिन जाबाय ओंखायसो एसे एक्टर बायदि नुदों बोरो एक्टर बायदि नुलायलायथारदों आं जाजोबनाय नानियाबो एसे गारनांसिगौ आयु साइमना जिब्रा जानो हाबाय माथो जाबायथ' जानो हादों नोंलाय नों दा जाजे गुजुदों मालाबा खनसेयाव जादों नोंहा फाइनेलि नै न'आव सौफैलायबाय ओमफ्राय नै नंगुमैया चार्ज होगासिनो दं खोमसि खोमलाव बे रिदां माने गाबोन लांफिननांगौ नालाय बे बेटारिखौ गामियावथ' कारेन्ट गैयाना दा दिनै चार्ज होनानै गाबोन एसे सामान दंबावो बेखौ लायनांगौ